Hallelujah, praise the Lord. My dear brothers and sisters, I hope you all are fine by the God's grace. I too find by the God's grace. Israel baknayzatin. Ninthaman gassing isimbe zai masi. Asakala mun ninthaman gassibu isuni oniyom muzangi dongnani. Pwede yung isuni besan ko zunga naini sidang. Ang ninthaman oniyom munse ze sungdo yay anga ze question sungga sanding. Ini ninthanga onnani dongo. Nadini nintanga gazri lamayaw thabaydeng nadini nintanga muzang lamayaw thabaydeng nadini nintanga gazri ko nintanga muzang mondeng poi isini besan ko जोङो नायनि Romans chapter 12 verse 9 बेयाव बुंदों अन्नाया दिन्थिफ्लायै जाथों नोंसोरो गाज्रिखौ मुगैग्रा गाहामाव नांथाब येसुनि मुङै आमेन बेसेबां मोजां ना दिनै नोंथां आरो आंहा जोङो गोबांथार जोङो मानसि जानायखाय जोङो गोबांथार जोङो जे अननायखौ जोङो दिन्थिफ्लायो नाथाय इसोरनि अननाया बियो दिन्थिफ्लानाय नङा फै दिनै नोंथाङा जे इसोरनि बोसोनखौ दिनै नोंथाङा मोनथिबाय जे अननाया दिन्थिफ्लायै जाथों दिनै जोङो गोबांथार जोङो अननायखौ जोङो दिन्थिफ्लायो नाथाय दिनै नोंथां आरो आंहा दिनैनिफ्राय जोङो अननायखौ जोङो दिन्थिफ्लानो जोङो नांबावलिया दिनै जोङो गाज्रिखौ जोङो मुगैग्रा जादोंनि दिनै जोङो गाज्रिखौसो बे संसाराव जोङो गोबांथार जोङो मोजां मोनो नाथाय इसोरनि बोसोना बुंबाय दिनै जोङो गाज्रिखौ जोङो नागारनानै जोङो मोजाङाव जोङो नांथाबग्रा जोङो जादोंनि दिनै नोंथां आरो आंहा दिनै जे इसोरखौ जोङो अनग्रा जादोंनि दिनै नोंथाङा अनफ्लानानै दङब्ला दिनै नोंथाङा गोबांथार बेफोरबायदिनो गाज्रिखौ मुगैयालाबानो नोंथाङा गाज्रियावल' थांनानै नोंथाङा लामायाव थाबायदोंब्ला दिनै इसोरनि बोसोना दिनै जोंखौ बुंबाय जोङो गासैबो गाज्रिफोरखौ जोङो मुगैग्रा जानानै जोङो मोजां जोङो मावदिनि आरो जोङो दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंनि आंगो लोगोफोर दिनै जोङो गाहामाव जोङो थाफ्लायदिनि नोंथाङा गाहामाव थाफ्लायदो नोंथारगौयैनो नोंथाङा गाहामाव नोंथाङा नांथाबोब्ला इसोरा नोंथांजों लोगोसे थाफ्लायगोन दिनै इसोरा नोंथाङा गाज्रिब्लाबो इसोरा नोंथांखौ बेसेबां जे अनदों आरो दिनै नोंथां आरो आंखौ बेसेबां बियो हेफाजाब खालामदों दिनै नोंथाङा गाज्रिखौ मुगैग्रा जानानै नोंथाङा मोजां हाबाखौ मावदो नोंथारगौयैनो इसोरा नोंथांजों लोगोसे थाफ्लायगोन आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम जाबाय